माइनावफुरि गुदि फरायसालिया फराफारिजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय हलथुगावनि माइनावफुरि गुदि फरायसालिया सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो फरायसालिनि फराफारिजों लोब्बा लाखिनानै सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि खुंदों। मख'नो गोनांदि फरायसाफोरा फराफारियाव फरायनो एबा सोलोंनो मोननाय माखासे आयदाफोरखौ फरायसाफोरनो मोखाङाव दिन्थिनो गियान होनो थाखाय माइनावफुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सांग्रां वारिनि दैदेननायाव दिनै बुरलुंबुथुर दैमा आबुं मुलुगसोलोंसालिनि गनायथि मोननाय क'क्राझार सरकारारि फरायसालिमा आरो गुबुन गुबुन थावनिफोराव सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजों दावबायहैगोन। दिनै जोंहा माने उन्दै उन्दै गथ'साफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे जों सोलोंथायारि दावबायनो मोनसे बोसोराव गिदिंथिंनायनि हाबाफारि लाखाबाय। बे लानाया थांनाय दिनैसिमाव खेबथाम जानोसै जोंनिया रानिङै। दा बे रानिं खेबथाम गिदिंनायनि खारनानो जाबाय फराफारियाव थानाय माखासे जों माने उन्दै उन्दैफ्रा जेखौ फरायनो मोनो बेखौ प्रेक्टिकेल मेगनजों नुवा आरोबा दांनायनो मोना। बेफोर जिनिसखौ जोङो दिनैहाय हयथ' बे सोलोंथायारि दावबायनायजों जों उन्दैफोरनो दिन्थिनो लादों। दा गिबियै जोङो जोंनि माइनावफुरि गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा फराफारिखौथ' मोनखायो थिउरि हिसाबै, नाथाय प्रेक्टिकेल हिसाबै मोननोब्ला जों दा बेफोरखौ फराफारियाव थानायफोरखौ जों नायहोगोन। जेरै दा जोङो बुरलुंबुथुरखौ थाखो 4नि फरायाव दं हिसाबै बेखौ जों सेमोनबो नायखादों। सेमोननि नायग्रा बेसआ गलांलायबाय, देग्लाय आरो गोदान फैलायबाय। दा बे फराफारिखौ नायनो थाखाय बा बुरलुंबुथुरखौ नायनो थाखाय जोंनि फरायसुलिफ्रा थांबावगोन होनना बुंनायलाय आं बेवहाय लांफाबावनोसै। आरो दा जोङो गोदान दा जेरै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ बड'लेण्ड इउनिभारसिटि फुल फ्लेजेडआव फैबाय होनना दाख्लै जों मबाइलफ्राव मोन्दों। दा बेखायनो गभर्नमेन्ट कलेजआ माबायदि जों बेफोरखौ नायहोनो गोसो जादों। पस्ट अफिसाव माखासे फराफारियाव थानाय सोमोन्दो गोनां फरा दं। बे पस्ट अफिसाव बबेहाय माबायदि खालामो बेखौ नुवाखै। दा बेखायनो बेफोरखौ नायहोगोन। जोङो गेलेनाय बिथिङाव जोङो गथ'साफोरखौ फोरोंगासिनो दं। सानसे बेलासे साइनि थ्रयै गेलेहैनो थाखाय जोङो साइनि फिल्डखौबो देखायहैगोन। गेलेग्रा मेटारियेल्सफोरखौ गासिबो नायहोजोबनो लादों। दा बेखायनो आरो दंबावो ओरैहाय डिसि जेलखाना बेफोरखौ जों नायहोगोन। जेलखानायाव मा हाबाफारि जायो, मानसि गाज्रिफोरखौ जोबना दोनो, लकआपआव बा थानायाव मानसि गाज्रिफोरखौ मानो सोहैयो, बेफोरखौ जों एसे दायो थांनायजों लोगोसेनो जोङो दिन्थिगोन आरो गथ'फ्रा बेखौ मोजां मोनसे गियान मोनगोन। सिगांनि बेचफ्रा मोनखांलांबाय आरो दा उन जोलै फैगासिनो दं। उन जोलैनोबो जों होनांबाय थागोन। जों बेबायदि आसा लादों। बर्थमान साबेसे फरायसाफोर दं नोंथांनि? दा आंनियाव नैबे दा 2023-24आवहाय 80मोन। दा 7 जन बेच गलांसिगोन 6आव। दा बेनिफ्राय आंनाव 13 जनसो क्लास ख'नि दङ। 13 जनसो फैगोन। ओमफ्राय क्लास 1नि आउटसाइडार सासे फैबावदों। दा मथा-मथि 85नि बारासो जागोन नैबे दानि रिसेन्ट 2024-25आव फसासि बांगासिनोसो दं मथा-मथि। दिनैनि बे इडुकेसनेल टुराव साबेसे स्टुडेन्टसफोरा थाङो? दा बेवहाय 25 जना थांसिगोन। दा जोंहा लोगो फोरोंगिरिफ्रा फैनो हाया, सासे खब गुजुदों आरो सासेया बिजाब राननायाव बेस्थ' थासिगोन। CRC जादों बिथाङा। दा जोंनि स्टाफ सानैयाबो सहैफालाबाबो जोंहा ICDS मेडाम दङ वार्कार आरो सासे ओंखाम संग्रा जोंहा दङ। बिथांमोनानो आंनि बे फरायसालियाव उन्दैफोर दैबायनायाव जुदि इडुकेसनेल टुर थांनायफ्राव जुदि स्टाफफोर मोनस्लाबाबा बिथांमोनहा कभार खालामखायो। आगोलनिफ्रायनो कभार खालामो, सापर्ट खालामो। जोबोद मोजां खोथा। ICDS वार्कार दङ, बिथाङा खाथियावनो दंखायो आरो जोंहा ओंखाम संग्रा बिथाङाबो गावनो लिड लाफानो खुब बाहागोबाथाय बाहागोखौ दैदेननो मोजां मोनग्रा मोनसे एक्टिभ आरो बेबायदि। 1निफ्राय क्लास 2 मोननाय मोजां बेच। दा जायफ्रा लेखायाव जेना, गेलेनायाव जेना, बेबायदि उन्दैनिफ्रायनो मोन्दांथि गोनां गथ'फोरखौ आं दा लाफाखाबाय आरो। दा मोनसे दुखु गोनां आफस'स, दा बे सासे क्लास 2 मोननाय 91% बारा मोननाय A ग्रेड मोननाय A+ ग्रेड मोननाय गथ'खौ आं लांफानो हाला। माने न'खराव एसे थासारिया थाखा फैसा एसे प्रब्लेम जादों नामा। आं ओरैनो लांफाखासिगौमोन, खिन्थु दा मोनस्लाबला बे समाव। दा अब्लाबो बिसोरो गासिबो थाखो 1निफ्राय दा थाखो 2 गोदान रिसेन्ट मोननायल', ओमफ्राय दा क्लास 5सिम दङ।
गोदान पाइप मोननाय आरोबा गलांनाय पाइपनि बेसाद दा 6 मोनहैगोन बिथांमोना सानैल' साबा हिन्जावसाफ्रा थांला होननानै बुंबाय दिनै देबरगावहाय रिजाल्ट नायगोनखाय थांनो उसुबिदा जादों होनदों दा बेखायनो जोङो बारग' फरायसाफोरखौबो आं लांफानो खुब गोसोमोन देग्लाय जोबथा आगान हिसाबै बिथांमोना माखासे सोलोंबावनो गोनांमोन जेरै दा गभर्नमेन्ट कलेजआ गोदानमोन माखासे जोङो पस्ट अफिसखौ नायफेराखैमोन दस्राखौ नायजोब्बाय बेफोरबायदि नायनायखौ देग्लाय गोदानै नुबावगौमोन बेबादि नुनो मोनो नोंथाङा गुबुन गुबुन समाव फरायसाफोरखौ लानानै नोंथाङा फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि हिसाबै माबायदि मोन्दांथि लायो आंनि मोन्दांथिया बेनो लाइमोन जिउ उन्दै उन्दैसाफोरखौ गुदि फरायसालियाव जेब्ला गिबि आगानै फरायजेनगोन बे फरायजेननायाव स्टार्टिंनिफ्राय फरायजेननानै गुदि फरायसालि गलांजासेयाव दा उन्दै लाइमोन गथ'फ्रा जेखौ फराफारिजों लोगोसे जोङो गेलेनाय बिथिंखौ रोंखा राखा जालाङाब्ला इयुनाव मा खालामो माने जेरैबो फारसेयावनो थालांनाय जायो जेरै दा गेलेनाय बिथिङाव जुदि गुदि फरायसालियाव मोजां गेलेहोलाङाबा देरनानै बियो मोजां आखुथाय मोनहैया गेलेनाय गुमुर आरो हारिमुवारि हिसाबै जेरै जोंनि गुदि फरायसालियाव मोसानाय मुसुरनाय बायदिसिना खननाय आरोबा बायदिसिना बादायलुखौनो जुदि मोनदांलांखायाबा बे गोजौ थाखोआवबो साहसा जाहैया हयथ' रोंनाया गेवसारहैया बादि जायो दा बेखौनो आं साननानै आङो फरायनायजों लोगोसे गेलेनाय हारिमु बेबायदिनो आबाद मावनाय आरो डिबेट सावगारि आखिनाय सोंगाब सोंनाय कुइज बेफोरखौ एकदम लाबोफागासिनो दंखायो नमस्कार मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी मैं जनाब विचारिছো जे मैं कक्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आছো दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ